थ' जोंहा दिनै फैयै फैयै माने बे गणेश फुजाया 25 बोसोराव हाबबाय। दा बेनिखायनो जोङो दा सिलभार जुबिलियाव हाबनाय हिसाबै जोङो गिदिर खालामनो नागिरदों। आरो लोगोसे जोङो दिनै बुंनो थाङोबा लकडाउननिफ्राय गिदिर खालामनो हायाखै आरो। दा बिनि सिगां जों गिदिर खालामदोंमोन। दा बिनि उनाव फैयै फैयै नै दिनै 25 बोसोराव हाबनाय लोगो लोगो जोङो एम आरो नाग्रिजुलि समस्तिनि धर्म नारायण बिथांमोनखौ हांख्रायदों। आरो लोगोसे जोङो दिनै दरंगाजुलिनि MCLA बिजितगोरा नार्जारि बिथांखौबो जोङो हांख्रायदों। आरो लोगोसे आसाम मन्त्रि जोंहा बिस्वजित दैमारि साराबो नुजाफैगोन आरो गेवलां मेलाव। दा बेखिनियानो। दा जोङो ओरैनो जोङो फुजाखौ जों सानथामनि खुंनो नागिरदोंमोन। आरो लोगोसे जोङो गेवलां मेलखौ लानानै जों सानब्रैसिम लादों आरो बेखिनियानो। रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो? दा रायजो राजाफ्राथ' जोंहा गिदिर खालामोब्ला जोंहा ओरैनो लैहोर लैहोर नुजाफैयो। बिदिनो गोजाननिफ्रायबो फैयो आरो जोंनि बे एलेखानि गासैबो फैजोबो। आरो लोगोसे जोंहा आदिबासि नेपालि गासैबो फैजोबो आरो। माने बे मन्दिरा जोंनिया जाबाय जेनेरेल। अखल बर'निल' नङा। जोङो बेखौ जेनेरेल हिसाबै जोङो बेखौ बोसोरफ्रामबो खुङो आरो बेखिनियानो।